So guys, दा जों माइ सौनो ओंखारदों ओमफ्राय माइ सौआबा ओंखामखौनो मोनजानाय नङा दा ना माइरंआनो गैखाया नामा हा मा दं एसे दं दा होमबा बेखौ सौथारनांगोन नङाबा दा मोनायाव मोनजानाय नङा आजिखालि बेसेबां जाखोथाय टिंसेयाव जोंना टिंजोंसो सुनानै माबायोना ओमफ्राय डाइरेक्ट सोरनाबा पारलायाव सुखायो जोंना बिदि पारलायाव सुवा माने माइ सौनाय समाव आरो आं थेला बोलायदेनसै मोना नार हबो ना बोले तेल ना इতিয়া हबो Có thế là nặng không rồi đẩy lên mà rác hết là cái gì bà chỉ đã thấy đi đã hồn hay của quỷ lạ nó rồi So guys, माइखौ थ' सौना लाबोबाय बेनिफ्राय दिनै मिस्ट्रियाबो हाफ बेला आधायावनो खारबाय गरमनि थाखायनो ओमफ्राय दा जों माइखौ सौना लाबोबायना नै डाइरेक्ट बेखौ फेनजों जावनाय आजिखालि माबाजों संख्रिजों बे माबाला हा जावलायनांला नै डाइरेक्ट फेनजों साफा जाजोबखायो होबाय नालाय फेन मोननै लायो थादों ओमफ्राय नैबे माबाया आबे गरमाव मा हा मादैया मा खालामदों लाय बेसेबां साफा जादों नायनि हे जेबो माबा गैला गुन्दै गुनला गैला साफा हे गाव गोजौनिफ्राय गोजौ लुबाथाय बारा मोजां जागोन होनबाथाय माबाया गेप्सआ बारा जागोन ना साफा खालामाखै जासाबदों नोंस्रा न'आव बेराय खालामोमोन बेरायनो So guys, भिडिअनि गेजेरावनो नोंथांमोननो मोनसे गेमिं एप्लिकेसन सायाव बुंनानै जायनि नामा जाहैबाय रुमि वालेट स' नों जेब्ला नों बेयाव फार्स्ट रेजिस्टार खालामगोन ना अब्ला बेयाव नों 41 रुपिस फ्रियावनो मोनगोन लोगोसे बेयाव रिफार एन्ड आर्न माने लोगोफोरनो शेयार खालामनाबो इनकाम खालामनो हायो लोगोसे बेयाव सबनि अपसनबो दं नोंनो जेसेबांखिनि रां नांगौ बेयाव नोङो सेलेक्ट खालामनानै नोङो रांखौ रिसार्च खालामना लानो हागोन स' बेनि गेजेरावनो नोंथांमोननो दा ड्रागन भार्सेस टाइगार गेलेना देखायदोनसै स' गाइस दायो आङो गेमखौ प्ले खालामबाय दे बेनिफ्राय नायदोनसै आं 300 रुपिस टाइगाराव होनानै होबाय नोंथांमोना नुखादोंआनो ओमफ्राय मोना आङो 300 होदों खिन्थु लस जाबाथाय 300 थाखा थांखागोन ओमफ्राय नायदोनसै रिजाल्टआ मा फैयो अके नोंथांमोना नुखादों फार्स्ट गेमखौ आं देरहाबाय एबार सेकेन्ड गेमाव एसे बुरजाखौनो गेलेनि 1000खौनो होनानै खानि खोमा एबार खेबसेयाव ओमफ्राय लाब जाबाथाय 1300 लाब जाखागोन ओमफ्राय थाङोबाथाय जुदि 700 थांगोन ओमफ्राय बोरैबा मोनबाथाय आं 1000खौ डाइरेक्ट 1300 जागोन नालाय उइथड्र खालामखागोन आं नायजेनसै रिजाल्टखौ अके 3 एबार खेबसेबो देरहाबाय आङो नोंथांमोना नुखादोंआनो बेखौ आङो डाइरेक्ट उइथड्र खालामदोनसै उइथड्रआव नों डाइरेक्ट थांबानो जाबाय नोंनो जेसेबांखिनि एमाउन्ट नांगौ बेयाव होना लाबानो जाबाय ओमफ्राय 1 मिनिटनि गेजेरावनो साक्सेस जागोन स' आङो डेसक्रिपसनाव बे गेमनि लिंकखौ होनानै दोनदों दे नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय बेसेबांबा बालौ माबा माबि लागायनानै देन्जार जागासिनो आङो गरमजोंनो ओमफ्राय आं दहाय बुंदोंमोन ना बे खामानि मावग्रा मिस्ट्रिया फुंसेल' मावना थांबाय होननानै आं बेनिखायनो आगोलाव आङो खामानि मावनो गोसो गैखायामोन दा बायदि समाव आङो लागेले फैनाय बोसोर जानुवारिफोरनिफ्राय मावहोनो गोसोमोन नुवाखै दा गरमजों ओरैनो थांबायानो खामानिखौनो मावनो हायोना मानो हायो आरो मावबाबो मोजां मथे मावनो हाया मानोना गरमथारना बिरादनो बेनिखायनो आं दा साननैसो जेबो मावहोनो गोसोआनो गैया जानुवारिफोरनिफ्रायसो मोजां साननैसो मावहोनानै जानुवारिनिफ्राय मावहोलायदोंसै आइयाबो हालिया आजिखालि बिहामजोजों खामानि मावनायाव आइया सिगां नाम्बार 1मोन ना आजिखालि इजा नाम्बार 1 जाबाय डेन्जारखासै नुबाय नोंनि मादैया मा सिगां आइया एसे साननैसो आगोलाव दाथ' एसे बुरिबाय र'
दाबा देन्जार खामानि मावखायोमोन नै नोंबो न'न स्टप मावोमोन आरो एसे मेगनफ्राव प्रब्लेम जाना दंना बेनि जायगायावनो देन्जार मावो हा मेगननि थाखायनो बारा मावनाया जालांदों बैनि रानियानि गाबायहाय बेनि वालखौ बुफायनो गोनां जाफिनदों बेयाव एसे माखासे खामानि दं बेखौ बुफायनानै बेनि माबाजों एसे लिंक लागायना होगोन आरो बे खुन्थाजों बेजों बेनिखायनो बुफायना होदों नङाबालाय आया हाद्रि फैजोब्बाय स' गाइस मैयाथ' भिडिअखौ कमप्लिट खालामनो हायाखै दिनै नेक्स्ट डे जाबाय ओमफ्राय नेक्स्ट डेआव आरो मैया हाफ बेला मावदोंमोन दिनै आरो लागायबावदों ओमफ्राय नैबे मोनसेखौ फुल दासो होखांबाय बे धालाय जाबाय बे ओमफ्राय बै लास्टनिखौ धालाय होगासिनो नैबे जाय गलायगासिनो बे जाखांबाथाय आरो मोननै दंबावो बै मोनसेया कमप्लिट जाबाथाय बे दंबावो आरो गोलैगोनसै नामाथाय बे जाबाथाय आरो बेजाय मोनसे लाइन थांगोन बेजायना उनाव जागोन बे फार्स्ट जाग्रोगोन आरो बेजाय लाइना बेसेबां गाहायना थिङा सिंनिया गोरोब जागोन मोजाङैनो जानांगोनलै नङाबा ना माबा थुवाखैना नङाबा ओरै गथ' माबा गेप गेप थालांबाथाय हामा जागोन ना काहानिया बायगोन मोनफैयाखै ना आरो दंबावो बे मोनसेया दाबो आधाल जादों नामा भूख लगाने ना मामा बादिसै आजि 12टा बारलाय लांबाय दाबो गवाखैनो बेखौ होखासिगोन खोमा बिसोरो आरो बेफोर दोनबाय थाबाबो माबागोन ना बेजा रानलांनाय मानाय जागोन बेनिखायनो खेबसेनो होखासिगोन बायदि मोनबाय आं नङाबाथाय दहायनो 12टा बारबायमोन दा 12:30टासो जासिगोन दहायनो गनाय टाइम जाबायमोन आरो हाय दाना राना दे माव जुलि इखौ मावाबा एखा मोनजाया नी दे गाननानै दे नायनि दे हागात दे गान दे दे जाबाय दे थांदो दे देलाय So guys, दा आङो अन्थाइखौबो एसे देखांबाय ओमफ्राय टाइमाथ' दा बुहुत दं दिनै एभेलेबेल टाइम दं दा आङो लुदु गेलेना फैदोंसै र' गामियाव दसे लुदु गेलेनाय साला ओरैनो दसे टाइम पास मा खालामनो फेननि बार जागासिनो आंगुराबो न'नि लकेलसो खोमा बोरैबारा बेलेग टाइपनि बेगर दं गामियाव थांनोसै आङो दा ओमफ्राय मबाइलखौ बेयावनो गारनानै दोनसै बेलेग नुथारमोन खानायाबो लावबायथ' आरो सिननांसिगोन जेखि जादोला दिनैनि बे भिडिअखौ आं एसेयावनो दोनसै आसा खालामो नोंथांमोना मोजां नांबाय होननानै सोरबाबो दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय